BJP ni meeting tiniwa aro block hatayo Bokre community hall जों meeting o थांदोंफोरो लामाव अट' बाथांरो प्राय 20-30 जन मतन बरक नाय अब हागे जों कासुय नर बियां थाना नाय जों जम्पै जला o थानाय माने जम्पै जला ताहनि थानायनि साव जम्पै जला सिने meeting दङ नि जों सागा एके बरनो थांनानै दारे दे ए बुरि जरा तायाकादि बुरि बरे बयता बेबां बुरि बयबो थारे खिबिदि हामै जों कक साव एके फा माके गोबां मा बरन थानि लाथारक सरक चेननि लाथारक तो फाइनाय जों गाड़ी चर सागुरी पाइखा गुरी ओइना सनो अतो बिसिङो याक ससरा ओइ सिनि खाखलाबो याक रो ओइना बरसनो एटा खायो थापार त रमानी साकेरो ला थां के कलम तो बे गाड़ी दोगलाम ते सुका गयो माके सुका गयो अगले रगो सुकाना नायो के हायाको दादा हनि सं कइलाय मां से गाड़ी कोनो मते बे खाइ फाइ से आरो जे लाथा बाय सुकाना नाय फोरगो बा सं साका हाया दादा जों खरब जाबो तेपरा सानबला नौताम अब हायखानिया नांहै सापुर बर साव अ बीजेपी खाइने रावना बथारि खिबिनाय हिनि साव अब हाके गोबां मानसिनि बोरै पाजना थानाय राव जतन जों खाखलाबो याग्रो जागबायखा अमा हाके बर लुटपाट खाइने जों गाड़ी बिसङ यां दादा ओइ मांसे एटेक खालायो हाके सिनि बेग बाहायनो बर बोसोर रां गोनां खा बोसोर बरनि रां दं बेग सेगैतो फाइदि यां बेग सेगैतो फाइदि नि बेग राव बाहाय सेगनानि नायो अब हाके को याथला रगो गाड़ी दै बुमानि गाड़ी दुईटा समय जम्पैयाव जों मिटिङाव थांमानि BJP नि मिटिङाव थांमानि बुलार गारि बाय उजानिङै हांगा जम्पै लामानि गेस अफिस बिसंग तिपरा मथानि बर 80-90 जना मथंगाना लाथा सें चाको गुलाय आबाय कतैजा हांगा सिंना थांमानि कांगा बर लामा बाथागै लामा कजार बाजावै सिन गारिना बाथारका सिन देबरना चाबी फाच्चै सेवै देखलाय बुका हांगा जतन बुका आनो बुका फिगंरगा एकदम रवने रेखा लाथा खटम बुकै बखरगा सुकाका हांगा सिं बोला सिन जागा अस्र करे सिं बो याक बाथालिया बुजागन सिन गारि बेकलाय आइना र सबायाको बिबां रेरि हका संग बेकलाय हका